खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जालायबाय लोगोसे सोरजि दा क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि गोनांथार खौरांफोरखौ बेबायदिनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। UPPL राजखान्थि दोलोनि माखासे 61 मावसोम हानजाफोरा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना मैया मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा राजखान्थि फोसावदिंनाय हाबाफारिजों लोगोसे जयनिं हाबाफारि आरो सांग्रांथियारि हाबाफारिफोर लानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो मोनसे मख'जाथाव हाबाफारि बायदियै जयनिं हाबाफारिया मख'जाथाव। नंगौ, BPF राजखान्थि दोलोआबो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय जयनिं जाफैनाय सोद्रोमा आरो दैदेनगिरिफोरखौ जयनिं खालामनायखौ नुबाय थादों। बेबायदिनो मैया जमदुवार ब्लकआव गासै UPPL राजखान्थि दोलोनि 61 मावसोम हानजाफोरा BPF राजखान्थि दोलोआव जयनिं जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे जयनिं हाबाफारियाव गुबैयै BPF राजखान्थि दोलोनि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी लोगोसे बिक्रम दैमारी बिथांमोनखौ नुनो मोननाय जादों। सोलिफु मार्च दाननि 25 आरो 30 अक्ट'नि गेजेरावनो BPF राजखान्थि दोलोआव मोनसे धामाका सोमखिखांनाय जानो थांगासिनो दङ। बाथ्राखौ बुंथिनानै होदों बेरगाव जिल्ला ब्लक कमिटि UPPL राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा। जों बयबो मिथिगौ आथिखालाव राजखान्थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआ गुबुन मोनसे राजखान्थि दोलोफोरनि सायाव बायदि अजद होलायबाय थानाय हाबाफारिफोरा दायो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोरा गावनि राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ नागारनानै गुबुन राजखान्थि दोलोफोराव जयनिं जाहैनाय हाबाफारिफ्राबो सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो थारैनो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बेरगाव ब्लक कमिटि UPPL निनो सासे दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मोनसे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। जेराव बिथाङा गोबांथार बाथ्राखौ बुंथिजोबाखैब्लाबो थारैनो सोलिफु मार्च दाननि 25 आरो 30 अक्ट'नि गेजेरावनो BPF राजखान्थि दोलोआव मोनसे धामाका सोमजिखांनाय फैनो नागिरगासिनो दङ। बेखौ आं दिनै बुंफ्रुबाय होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। थारैनो बे धामाकाया मा जागोन बेखौ रावबो मिथियाखैब्लाबो नाथाय BPF राजखान्थि दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा UPPL राजखान्थि दोलोआव जयनिं जानो थांगासिनो दं होननानैबो माखासे स्रोत सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों होनना खौरां बिजोंफोरजों गोसारगासिनो दङ। सुनिता उइलियाम्सआ मोजाङै मोजां बुहुमाव सौफैफिनबाय। नंगौ, बे बाथ्राया मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जोबोरै गोसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि सुनिता उइलियाम्स बिथाङा थांनाय माखासे साननि सिगांनो अख्रांमा दावबायनो थाखाय ओंखारलांदोंमोन। नाथाय गोबाव सान दावबायखांनायनि उनाव बिथाङा माखासे जाथाय जानायनि जाहोनाव ओंखारबोनो हाथ'वाखैमोन। नाथाय बिथाङा 284 अदेबानि फ्राय 9 दानसो अख्राङाव थानानैनो बिथाङा मैया गावसिनि लोगोफोरजों लोगोसे ओंखारबोफिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे ओंखारबोनो हानायाव गासै बुहुमनाङैनो सुनिता उइलियाम्सनि जोबोद साबायखर बावहरनायखौ मिथिनो मोननाय जादों। खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला सुनिता उइलियाम्सआ गुबैयै 59 बोसोर बैसोनि सासे आइजोब्लाबो बिथाङा थारैनो बे गोग्गाथाव खामानिखौ मावनो हानायनि थाखाय बिथांनिसिम गोबांथार साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। मैया मिथिनो मोननाय बायदिब्ला सुनिता उइलियाम्सआ थारैनो अख्रांमानिफ्राय 4 दावबायारिखौ लानानै आटलान्टिक लैथोमानि गेजेराव ओंखारबोयो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोनदों। धेमाजि जिल्ला UBPUआ मैया सिमानसापरि थानानि असिनो बिक्रम रामसियारिखौ बुग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौखौ नोजोर बोनानै आरो आयेननि राहा बायदियै थाबैनो गोख्रों साजा होनांगौखौ नोजोर बोनानै थानायाव मोनसे गसर थिसननाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन दि दाखालि 18 मार्चखालि धेमाजि जिल्लानि बगरिसापुरि गामियाव बर'नि सासे जाखांफु लाइमोन
फालांगिरि बिक्रम रामसियारि बिथांखौ माखासे दुथां सुबुंफोरा बुनानै हरदोंमोन, जायखौ नोजोर बोनानै ओनसोल नाङैनो मोनसे दुं-दुं आव थासारि सोमजिनायखौबो जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो दायो धेमाजि जिल्ला UBPनि मोनसे हानजाया मैया सिमानसाफुरि थानायाव असिनो बिक्रम रामसियारिखौ बुग्रा दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै आयेनारि राहा लानांगौ आरो आयेन बायदियै गोख्रों साजा होथारनांगौखौ नोजोर बोनानैनो मोनसे आर'जलाइ एबा गसर थिसननाय जायो होनना खौरां बिजोंनि गेजेरजों UBPनि दैदेनगिरि बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मैया गासै आसाम नाङैनो प्रधान मन्त्रि आवास यजना ग्रामीण बिथांखिनि गेजेरजों सरकारि न' मोननो हानाय मुलाम्फागिरिफोरनो मोनसे सेंसन लेटार राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव गुबैयै आसामनि गोबांथार मन्थ्रिजों लोगोसे BTRनि माखासे मावफुं सोद्रोमा आरो BTRनि माखासे MCLA MLA बिथांमोनखौबो बे हाबाफारिनि गेजेरजों मुलाम्फागिरिफोरनो गावबा गावनि बियाबाव सेंसन लेटार राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदिनो पर्बतझार जिल्ला महकुमानि सिङाव थानाय काजिगाव SDO मावख'नि फोथारावबो मोनसे हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बे हाबाफारियाव गुबैयै महामाया रुपसि देबितला मोनथाम ब्लकखौ लानानै राननाय जादों होनना मिथिदों, जेराव 2214 सरकारि न' मोननो हानाय मुलाम्फागिरिफोरनि बे सेंसन लेटारखौ राननानै होदों होनना मिथिदों। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन पर्बतझार बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव जोबोद गोजोननाय बावदों। लोगोसेनो बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो न'खौ मोननो गोनां बिथांमोनहा मोनथों, जायफोरा दुखिया नखरनि, जायफोरा मोननांगौ मोनथाय दङ बिथांमोनहा मोनथों। नाथाय गोबां समाव गुबुन गुबुन BPFनि अनगायै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिनिफ्राय लानानै माखासे सोद्रोमा आरो माखासे गुबुन गुबुन बिबानाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा थारैनो न' मोननो गोनां रायजो राजाफोरनिफ्राय 500 निफ्राय लानानै 5,000 सिम रां खांनानै जादों होनना मिथिनो मोननाय जादों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थारैनो बेबायदिया मोजां हाबा नङा होनना बुंथिदों। लोगोसेनो बेबायदि कमप्लेन मोनोब्ला थारैनो मोनसे WhatsApp नाम्बार होखादों, बे WhatsApp नाम्बारनि गेजेरजों कमप्लेनखौ हरनो हागोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों।